सानथामनि हाबाफारियाव जों दिनै गिबि सानाव जोङो मोनस्नि गाहाय दरखंफोरखौ बेखेवखांनायनि उनाव नैबे बादायलायनायफोर सोलिदों थुनलाइयारि बादायलायनाय स्पर्टसनि बादायलायनायबो जादों गेदारिं समाव एसे नैबे बारग' बिबानगिरिफोरनि सिनायथिनायाव एसे गेसें नुदोंब्लाबो जोंहा गेदारिंआ दङ हयथ' जोंहा मिरुनिफ्राय खुंग्रा स्वर्गियारि सारा बोसोनगिरि हिसाबै नुजाथि फैनो हादों बेयाव जों सानो बे हाबाफारिया सानथामनि गेजेराव जोंहा मोजाङै मोजां जाफुंसार जालांगोन आरो लोगोसेनो जोंनि बे रायजो आफाद हिसाबै जोङो जानाय लोंनायनि बेलायाव जोङो हयथ' अभाब अभिजग थानाय नङा बायदि नुहुरो खारन रायजोफ्रा जिखिनि अनसुंथाइ हरदों बेजोंनो जोङो थोब्ले माब्ले नङाबाबो थोब्ले माब्लेखौ जों बुंलाङा माने जिखिनि जानानै सोलिलांनांगौ बे माने सोलिलांगोन रायजोफ्रा हयथ' नुजाथि फैनायनि बाथ्राखौनो बुंदों बे सम मथे हाबाफारिया दिनै जागायबायल' नालाय बेनिफ्राय जोंहा बादायलायनायफोरबो दङ हारिमु बादायलायनाय दङ थुनलाइयारि बादायलायनाय दङ बे बादायलायनायफ्रा दिनै जागोन बेवहाय जोंहा दङ जोंहा एबसुनि मिरु आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सारा फैगोन आरो लोगोसे जोंहा CM सारा फैगोन CM सारा बे मोनसे एमब्लेम बेखेवनायनि दङ खोथा बेयावबो साराबो नुजाथिफैनायनि बाथ्राखौ बुंदों हाबाफारिया सानथामाव मेहेरगोनाङानो जागोन जोंनि जिखिनि पेन्डेल बायदिसिना साजायनाय जोबोद समायना हाबना जायाखैबाबो एसे अर्डिनारि जायाखै एसे माने सोलिनो हाथावथावै खुंथावथावैनो जादों होननानै रायजोफोरा बुंनाय बिबुंथिखौ जों खोनानो मोन्दों सनाथि मायथाइ फोरबोआव जे फरायसा आफादनि मावथांखि साननाय हनायफ्रा दि थियैनो थायो दा बावैसो बोसोनगिरि सारा बुंलांनाय बायदि सानैसोआ बेखौ मुं सुनो नागिरो जेनेबा फरायसाफोरनि सायाव नालिस राजखान्थि भाबैसो बेयो नोजोर होनाय बेयो अदेबानि फरायसा आफादखौ गाज्रि मोनथावथाव जेबो आफाद थाथावा बायदि नुहुरो बे मालाबा राजखान्थिफोरनि गुसेब सानस्रिफ्रा साफा सानैया बुंनाय होनना सानो अदा राजखान्थियाबो गासिबो हयथ' गाज्रि मोना होननानै जों सानो आरो जों बेखौनो गले गले बुङो आंल' नङा मोनसेबो न'खर ओरैबायदि गैया जेराव सासेबो फरायसा गैया नंखायनो गासै फरायसानिनो बिबान लायाबाबो साफ्रोमबो फरायसा मोनसे न'खराव मोनसे समाव फैयो ओंखायनो फरायसा आफादखौ गाज्रि मोनथावथाव जेबो नुथावा आरो फरायसा आफादनिनो बे बादायलायनायानो होन फरायनायनि सोलोंथाइ लानायानो होन बान्था होना थुलुंगा होबोनाय आबादा खालि गिबियाव फरायसा आफादासो बुंजायो ओंखायनो फरायसा आफादखौ सोरबा गुसेब सानस्रि साफा सानैयासो बुङो बे गावनि गोसोनि सानस्रि नाथाय बे आफाद हिसाबै बबेबा गौथुमानो गाज्रि मोनो होनना बुंजाया आरो आङो दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय बे निउस नायगिरि बिथांमोनसिम खुलुमनाय जासिहरबाय मागो दमासि फोरबोनि जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दख'रा आफादनि जितु 1974 मायथाइयाव गायसनजानानै दिनै फैयै फैयै 2024 मायथाइयाव 50 बोसोर आबुं जाफैबाय बै समाव जितु दख'रा आफादाव बिबान लानानै मावबोनानै दिनै जोंनि बारग' बिबानगिरिफोरखौ जोङो सावरायलायनाय हाबाफारियाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे दख'रा आफादाव बिबान लानानै बे दक्षिण बाक्सा हालामाव बिथांमोना गोबां समाजनि बायदिसिना जेंगोनाखौ सौसिबोनानै समाजखौ फोसाबबोदों आरो नैबे समाव दक्षिण बाक्सा दख'रा हालामाव गोदो जेरैमोन दा बै समनिखौ नायोब्ला नैबे समसिम जोबोद सोलायनाय फैदों जौगानाय फैदों दा बेखौ नायोबा बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो जादों होननानै बुंनो हायो मानो होनबा बै समाव जिखिनि थासारिमोन गुलुं गुजुंमोन गावजों गाव जोङो नांलाय खमलाय जायोमोन गुबुन हारिजों नासय जायोमोन नाथाय नै बै समा दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गोजोन सुक्ति जानायनि उनाव जोबोद माने गोजोन आरो थासारि फैदों दा नैबे बेलायाव जोङो दिनै सानथामनि हाबाफारि लानानै जोबोर गाजा गोमजायै खुंफुंनो लादों सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ बेयाव आङो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बे सानथामनि हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारियावनो दोलै नोरै बाहागो लागोन बेखौ मिजिंथियो आरो जोंनि फरायसा बिथांमोनखौबो गुरै खावलायो जे मोनफ्रोमबो हाबाफारि जेरै बादायलायनाय थुनलाइयानो जा गेलेमुआनो जा हारिमुआनो जा आरो फैगौ गाबोन जितु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद बा दक्षिण बाक्सा दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोर जानायनि 50 खान जोङो फ्लेग माने फिरफिला बिरहोनाय जागोन बेयाव जोंनि आगुनि बारग' आफादगिरि नेहाथारि बा बारग' मावथि बिथांमोनखौ फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव हांख्रायनाय जादों बेयाव हांख्रायनाय बादियै बिथांमोना बाहागो लागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो आरो बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोङो जोंनि 1 बाजियाव फरायसाफोरखौ लानानै बेलासिनि 1 बाजियाव फरायसाफोरखौ लानानै
फरायसा लाइमोन आरो बिसोरनि इयुन जिउखौ नोजोर लाखिनानै मोनसे फरायसाफोरजों सावरायलायनाय जथुम लानाय जादों। बेयाव आलासि महरै हांख्रायनाय जादों बेखेवगिरि आलासि हिसाबै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां नितु कुमार ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेयावनो आलासि महरै बाहागो लाफैबावगोन निकासि जिथु गियानपीठ डिग्री कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर मानगोनां डक्टर मनेस्वर बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियावनो आलासि महरै हांख्रायना लाबावदों मानास सेरफां एकाडेमिनि दिथागिरि मानगोनां फैला जे बरगयारी बिथांखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायना लाबोनाय जादों। मानो होनबा बिथाङा बे एकाडेमिखौ दैदेननानै गावनि फरायसाफोरखौ गोबां फरायनायाव जौगासार खालामदों। बिनि थाखायनो बिथांखौ हांख्रायनाय जादों जाहाथे जोंनि बे ओनसोलनि फरायसाफोराबो बिथांनि बोसोनजों थुलुंगानायजों जाहाथे एसेब्लाबो जौगानो हायो बे नोजोरजों लाबोनाय जादों। आरो बे हाबाफारियावनो सासे आलासि लिंबावनाय जादों डक्टर दिपुल बर' बिथाङा क'क्राझार सेसन कर्टआव खामानि मावगासिनो दङ। बिथाङाबो सासे मोजां बोसोनगिरि थुलुंगा होगिरि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो नेक्स्ट 18 खालार खालि गेवलां मेल जिहेथु जोंनि गाहाय लिंथुमगिरि बिथाङा बुंखाबाय जे बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो जर'खा आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनिनो बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' साराबो बाहागो लाफैगोन आरो नैबे देग्लाय 2023 मायथाइयाव साबसिन फोरोंगिरि मान बान्था मोननो हानाय मानगोनां देवबार रामसियारि सार बिथाङाबो बे हाबाफारियाव जर'खा गाहाय बुंथिगिरि हिसाबै बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो गोबां आलासि जर'खा आलासि आरो माननि आलासि हांख्रायनाय जादों बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो नैबे जिथु हाबाफारिफोर बेयाव आङो जोंनि दक्षिण बाक्सा दख'रा हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो जाहाथे नैबे हाबाफारियाव दोलै नोगोरै बाहागो लाफैगोन बेखौनो दख'रा आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय।